खुलुमनायजों लोगोसे गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि नैबे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि समावबो धोरोमखौ लानानै बायदिसिना गनायजाथावै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनबाय थायो। दा दिनैनि समाव नैबे सुबुङा जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै माखासे गनायजाथावै बाथ्राफोरखौ दिनैयो ससियेल मिडियानि गेजेरजों बिबुंथि होनाय जोङो नुनो मोनदों। मा जादों बाथौआ बांसिनना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उलायनाय दा एकदम हाग्रा रज'लायनाय बावलायसन गिराया बायलाला ओरै आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया खुलुमना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खांग्रा थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावला खावलि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन गोरलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानांनि खामानियाबो जालाङो बिसोरखौ सिबिबा मिथिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा न'आव। जोंनि हारिनि गुबै धोरोमा मा? बाथौ धोरोम। जानो हागौ बबेबा सा ससेयाव फैनानै गोबाङानो माने ख्रिस्टियान लादों, गोबाङानो बायदिसिना रोखोमनि धोरोम लाफैदों। जानो हागौ बेवहाय गावबागाव माखासे पार्सनेलि प्रब्लेमफोरबो थानो हागौ, बेवहाय जोंहा जेबो बुंनो गोनां खोथा गैया। नाथाय गुबैयै जों बर'फोरा मा? बाथौ धोरोमनि सानस्रि सोदोमस्रि आरो नेमखान्थिनि गेजेर गेजेर जोंनि जिउखौ जोङो गोजौ फारसे दैदेनलांनो हायो। बेबायदि स्टाइलनि मानसिफोरासो दिनै जोंनि समाजनि गेजेराव बिबुंथि होनो सुबिदा मोनदों। जेरावनोखि जेबो गियानानो गैया बेफोरबायदि मानसिनाव जुदि साननो हानाय जुदि गोहो थानायमोनब्ला, जुदि बेफोरबायदि मानसिनाव जुदि गियान थानायमोनब्ला दिनैनि समाव बेफोरबायदि धोरोमखौ लानानै बबेबा धोरोमनि नेमखान्थिनि सायाव, बबेबा धोरोमनि आसार खान्थिनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुङामोन। नाथाय थोंजों बाथ्रा सिदा बाथ्रा बुंगोन आङो, बे सुबुङा जुदि थारैनो दिनैनि बे स्टेजाव बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बिबानगिरिब्ला बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियाव जुदि बिबान लानानै दंब्ला बे सुबुंखौ इमिडियेटलि बे बिबाननिफ्राय बेखौ किक आउट खालाम। बेफोरबायदि मानसिया जायखिजाया जोंनि हारिनि बबेबा मोनसे आफादनि बा समाजनि जिखुनु जाया बिबानखौ बेफोरबायदि सुबुंनि बेफोरबायदि आखुनि मानसिया बिबान मोनथावा, बिबान होजाथावना सासे सुबुं नङा। सोर बियो? धोरोमनि डिसिप्लिनखौ लानानै आसि थुनानै बुंग्रा, सोरबा सासेनाव नुनाय बाथ्राखौ लानानै दिनै गासै बाथौ धोरोमनि डिसिप्लिन नेमखान्थि आसार खान्थिनि सायाव आसि थुनानै बाथ्रा बुंग्रा सोर बियो? नों जुदि गोरोन्थिखौ नुदोंब्ला नों मानो दिनै फोसाबनो लामायाव ओंखारबोआखै? गोरोन्थिखौ नों दिनै मानो बेफोरबायदि नोङो जाथा गोसो बायदि बाथ्रा बुंनानै नोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नों फोसावबानो जागोन नामा? बेफोरबायदि खर' गैयै सुबुंफोरखौ सोर बिबानाव होयोब्रा? बेफोरबायदि खर' गैयै सुबुंफोरखौ सोर लेक्सार मारिनो होयोब्रा? सोर इम्पर्टेन्ट होयो बेफोरबायदि सुबुंफोरखौलाय? मा नलेज दं, मा खर' दं, मा गियान दं बेफोरबायदि मानसिनावलाय? एसेबां जुदि गियान थानायमोनब्ला, एसेबां जुदि साननो गोरों सासे सुबुंमोनब्ला दिनैनि बे स्टेजाव बेफोरबायदि धोरोमखौ लानानै गुलाय गुजाय बाथ्रा बुंनानै जोंनि धोरोमनि गेजेराव लासिंसिं मानहानिनि बाथ्रा बुङामोनब्रा बेफोरबायदि मानसिया। थारैनो बिनि बिबुंथिया जोंनि बाथौ धोरोमनि महर मुस्रिखौ लासिंसिं खालामनाय जादों। जोंनि बाथौ धोरोमनि माखासे नेमखान्थिनि डिसिप्लिनफोरखौ बे मानसिनि बिबुंथिया दिनै लासिंसिं खालामनाय जादों। बेबायदि सुबुंखौ जोंनि समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेरजों जोङो साजा होनांगौ। लोगोसे फैबाय थानाय समाव नेक्स्ट टाइम जाहाथे बेफोरबायदि धोरोमखौ लानानै गनायजाथावै बाथ्राफोरखौ जेन बुंनानै शेयार खालामा, बेनि थाखाय आं गुरैयै स्पेसियेलि खावलायहरनाय जाबाय। जोंनि बिटिसिनि पलिटिकेल थासारि माखासे ओरैबायदि सुबुं दङ जायफोर मानसिफोरानोखि पलिटिकेल लिडारनि सामसागिरि बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों लोब्बा थानाय, बैफोर मानसिफोरा जेबोथ' नलेजआनो गैखाया जे पलिटिकेल फिल्डआव फैनानै पलिटिकेलनि बेन्दोंनि सिङाव पलिटिकेलि माबोरैहाय डिबेट खालामनांगौ बेफोर पइन्ट्सफोरनि सायाव बिसोरहा जेबो नलेजआनो गैखाया। दा नलेज गैयाबा माबोरैहाय पलिटिकेलि डिबेट खालामलायगोन? नाथाय जोंनि बिटिसिआव जों मा नुनो मोनदों? नलेजआनो गैखाया, जेराव बिसोरो पलिटिकेल डिबेटनि गेजेराव माखौ लाना फैयो? सोरनिबा लाइफनि पार्सनेल मेटारखौ लाना फैनानै माबा नारि केलेंकारि बायदि बायदि माबा जाख्ल'नाय बायदिसिना
दा पइन्टलेस माखासे डिबेटफोरखौ पइन्टलेस माखासे इस्युफोरखौ पलिटिकेलि इस्यु खालामनानै डिबेट खालामलायबाय थानाय जोङो दायो नुनो मोनगासिनो दं एसेबां लासिं सिं जेबो जुदि नलेजआनो गैयाबा जेबो जुदि नोंहा रोंगौथियानो गैयाबा अब्ला दिनै पलिटिकेल फिल्डआव थांनानै मानो बे लिडारनि सामसागिरि जाहैखोब्रा मानो लिडार जानायनि लामाखौ आगान सुरबाय दंब्रा गोजानाव फै पलिटिकेल फिल्डनिफ्राय गोजानाव फै साइडथा पलिटिकेल फिल्डनिफ्राय एखेबारे साइडथा हा साइडथा नोंसोर बायदि थार्ड क्लास मानसिफोरनि बिबुंथिफोरखौ जोंनि गासै बर' फिसाफोरा मा ससियेल मिडियानि गेजेरजों मा खोनासंबाय थानांगौ नामा हा नोंसोर बायदि जाम्बानि खिथु उन खारफा जोंनि बे इयुन जेनेरेसननि लाइमोनफ्रा नोंसोरनि गियानखौ लानानै नोंसोर बायदि जाम्बा जानानै थानांगौ नामा साइड जा गियान गैयैफोरा एखेबारे साइड जा मा पलिटिकेल डिबेट माबा नारि केलेंकारि माबा केलेंकारि बे मोनसे पलिटिकेल डिबेट जाबाय नामा हा बुरबक जाम्बाफोर साला जेबो नलेज गैया जेबो पइन्ट गैया पइन्टलेस मिनिंलेस बाथ्राफोरखौ पलिटिकेल इस्यु खालामनानै बिथांमोना माने दान्थे बिदिन्थे जाबाय थायो बे माबा पलिटिकेल माबा डिबेट जाबाय नामा बेथ' मा पार्सनेलि फाइटसो जानो थांगासिनो दं बिलाय हा सोरबा सोरखौबा होनबाय नारें गेलेगारि बै होनजाग्रायाबो गारगोन नामा हा खालि फैसा मोनबानो जायो पकेटाव गरनैसो फैसा मोनबाय जाबाय दिनै बिपिएफआव थाबाय बिपिएफनिफ्राय गरसे गरनै मोनजानाया खम जादोंबा गाबोन इउपिपिएलआव थांलायबाय इउपिपिएलआव गोदानाव गरसे गरनै मोनजालायबाय साननैसो उनाव बन्द जालायबाय दाथ' बिपिएफनिफ्राय थांनाय मानसिया बिपिएफआवथ' फैफिननो हाला दा बबेयाव थाबावनो बिसोरो बहाबा आदार्स पार्टियाव बिसोरो थांलायबाय बेवहायबो साननैसो थाबाय लास्टआव बिसोरना मा जाहैबाय लामायानो जोबस्रांबाय बेफोरबायदि स्टाइलनि जेसेबांखिनि मानसि दङ बेफोरबायदि मानसिफोरखौ एक्चुअलि जोङो चान्स होनाङा स्कप होनाङा आरो रेसपन्स इम्परटेन्ट खालामनाङा बेखिनिखौ आं गुरै खावलायनानै दिनैनि आंनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि